दिनै जोंनि बिटिआरनि चिफ आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद सारनि दैदेननायाव दिनै बरंगा जुलि खत्रआव माने जयनिं प्रग्राम दंमोन। बे जयनिं प्रग्रामाव खमैबो 600नि बांसिन विभिन्न जाति जनगोष्ठीनिफ्राय जयन जाफैदों। जोंनि माने इउपिपिएल दोलोनि जितु मावखान्थिफोरखौ मोजां मोननानै आरो बेनिखायनो आंनि गोसो गोरबोजोंबो बिथांमोनखौ आङो बरायदों इउपिपिएलनि जानानै। दा बे माने जोंनि बेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा समष्टिनिफ्राय बेयाव माने जिखिनि माने जयन जाफैबाय बाख्नायथाव बाथ्रा। आं गोजोननाय मोनदों गरेस्वर समष्टि सासे एमसिएल हिसाबै माने जोंनि जितु मावखान्थि बिटिआरनि जितु मावखान्थिफोर बियो माने बाख्नायथाव हाबाफारि लानानै मावनाय जादों होननानै बिथांमोना बुंदों। जेरैबायदि बिटिआरनि एरिया सिगां संकसनिफ्राय पासनियाव लागैमोन दिनै माने एक्सटेनसन जाबाय हलंगियाव लागै। बेनिखायनो जोंनि एरिया बांबाय थादों आरो जोंनि जिखिनि माने जाति जनगोष्ठीनि गेजेराव जेरैबायदि हाबाफोर मावदों माने बेयाव कोनो भेदाभेद गैया। जिहेतु जेरैबायदि सुक्तिनि समाव 2020 सननि 7 जानुवारियाव जि सुक्तियाव बुंदोंमोन शान्ति सुक्ति दिनैसिमबो शान्तिनि दङ। बेनिखायनो दिनै प्रतिटु जाति जनगोष्ठीनि बेयाव माने ज' जानानै जयनिं हाबाफारिखौ जों मोननो हादों। बे हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोखौ बांसिन गोख्रों जागोन होनना नोंथाङा सानो? जोङो माने नेक्स्ट जितु सरकारनि बाथ्रा जों फैनाया 100 खोन्दो जोङो फैफिननो हानाय लामायाव दङ। मानो होनना बुङोबा माने दिनैसिम जिरायनानै गैया। मोनफ्रोमबो माने बिसायख'थियावनो इउपिपिएल दोलोआ देरहागासिनो दं। एमसिएलएनि जितु बिसायख'थिमोन बाय इलेक्सन बेयावबो जों देरहाबाय। एमएलएनि जितु माने बाय इलेक्सनमोन बेयाव जों देरहाबाय। बेनिफ्राय एमपियावबो जों जिहेतु देरहाबाय हिसाबै बर्तमानाव जोंनि जितु स्थिति इउपिपिएल दोलोनि जों मजबुराव दङ। बेनिखायनो दोलोयै नोगोरै बयबो मोनफ्रोमबो जिल्लायावनो बेबायदि जयनिं प्रग्रामा जाबाय थादों। आरो सारा जेरैबायदि दिनैनि तारिखाव ग्रिन बड'लेण्ड मिशननि हाबाफारि लादों आरो चाइल्ड राइटनि सायाव माने मिशन लादों। पिक मिशननिफ्राय गुडविल मिशननिफ्राय गथै साइडआवनो बेबायदि माखासे रोखोमनि जेरै माने बाख्नायथाव मोनसे आसनि UN सुपार 50 माने फरायसाफोरखौ डक्टर बा इन्जिनियार बा एपिएससि बा इउपिएससि फरायहरनाय बोसोराव माने 50सा बेफोर माने बिराद मोजां बाख्नायथाव हाबाफारि जादों होननानै रायजो राजानिफ्राय मोनसे मोजां मेसेज फैनायखौ जों मिथिनो मोनदों। आरो बेबायदिनो फरायनानै देरहासार जानाबो फैनायखौ जों मोननो हाबाय। बेनो आंनि बुंनो गोनाङा। गोजोन्थों। আগতে আমি বিপিএফত আছিলো। ইউপিএল ভাল লাগিল, ছাৰৰ ব্যৱহাৰকেইটা ভাল, মাটি বাৰী ঠিক কৰিল, সেইকাৰণে আমি জইন হলো। সমাধান কৰিছে, সমাধান কৰি আছে অলপ অলপকে আৰু কৰিব। আমাৰ তাৰ বহুত আহিছে। आं आगोलाव 16 बोसोर 7 माह आङो बिपिएफ दलाव खामानि मावदोंमोन आरो बे जा बिपिएफ दलाव खामानि मावदोंमोन खोब गोख्रैनो खामानि मावदोंमोन। आङो स्ट्रंलि खामानि मावदोंमोन। जिउयै मोदोमै हामोबाबो आङो नाजानानै बिपिएफ दलनि थाखाय आङो मावबोबाय थादों। दा इउपिपिएलआव आं जइन जानायनि मेन आंनि थांखियानो जाबाय बर्तमान जाबाय दिनै इउपिपिएल दोलोनि दा प्रमद बर' सारनि एन्टायार बिटिडिआव जेखिनि माने डेभेलप आरो जितु बिटिआर ओनसोलाव जितु माने ऐक्य शान्ति जितु प्रगति जितु उन्नयन बे उन्नयनखौ आङो हमदांनो मोननानै आं दिनै इउपिपिएल दोलोआव आं दिनैनिफ्राय जिप्तानि सेराव आं दिनै जयनिं लाबाय आरो लोगोसेनो इयुनावबो जाहाथे बिटिआरनि जितु डेभेलपमेन्टनि कारणे लोगोसेनो प्रमद जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि आरो अन्यान्य माने लिडारफोरजों आङो माने एडजास्ट जानानै गोरोबलायनानै आं इउपिपिएल दोलोनि थाखाय आङो ऐक्य शान्ति प्रगति आरो उन्नयननि कारणे आङो जेरैखि जायाब्लाबो
आङो माने जौयै मोदोमै नांथाबना बा खामानि मावलांनो आं दिनैनिफ्राय आं प्रस्तुति लाबाय आरो इयुनाव जाहाथे आं इउपिपिएल दोलोनि जानानै जानो हायो दाहा आं बेखौ खामानिखौ मावलांनो आं दिनैनिफ्राय रेडि जाबाय ओंखायनो जाहाथे आं जाहाथे गासै इउपिपिएल दोलोनि जोंहा प्रमोद बर' सारनि जितु माने इन्टार बिटिडिनि जितु माने उन्नति बे उन्नतिखौ आङो माने साननानै आरोबाव प्रमोद बर' सारनि जितु माने आखाइ मोननैखौ जाहाथे आङो स्ट्रंलि गोख्रों खालामनो हायो आं बिथांखौ हेफाजाब होनो हायो बेखौ आं बर्सा खालामदों आरो बेखौ बर्सा खालामनानै आं दिनैनिफ्राय इउपिपिएल दोलोआव आं दिनै जयनिं लाबाय बेखिनियानो गोजोन्थों नोंथांनि जेसेबांखिनि लोगोफोर थायो इउपिपिएल थाबाय बिथांमोनखौबो नोंथाङा लाबोनो थाखाय बे बाथौनि थाखाय आच्छा बेखौथ' आं अलरेडि आं नाजाबाय थादों आरो लोगोसे आंनि उनाव मोजां मोजां लिडारानो फैगोन बायदि आंनियाव लिस्ट गोलैदों हयथ' बिथांमोना कয়েকদিन एसे लेट जानो हागौ अब्लाबो बिथांमोना आंजों लोगोसे इउपिपिएल दोलोआव माने कपारेट खालामगोन लोब्बा होफायगोन लोब्बा होनानै प्रमोद बर' सारनि जितु माने आखाइ फारनै बेखौ माने गोख्रैनो माने सक्ति खालि खालामनो थाखाय बिथांमोनाबो प्रतिश्रुति लाबाय इयुनाव आरो आङो बिथांमोनखौ आङो इउपिपिएल दोलोआव आं लाबोफागोन आरो बिथांमोनाबो फैनो थाखाय प्रस्तुति जादों बेखिनियानो आरो नांगौबाथाय उनाव आं कमेन्ट होगोन आं दिनै बेखिनिखौ नोंथांमोननो होबाय होननानै आं বিপিএফত মই সদস্য হিচাপে আছিলোঁ কিন্তু 17 বছৰ ধৰি মই বিপিএফত সদস্য হিচাপে কাম কাজ কৰি চলি আছিলোঁ সেনেকুৱা নহয় যে বিপিএফক ত্যাগ দিয়াৰ কাৰণ এটাই কথা হ'ল কি যিটো আমি বিচাৰিছিলোঁ যিটো সুবিধা বিচাৰিছিলোঁ সেই সুবিধাটো আমি পোৱা নাছিলোঁ আৰু সা সুবিধাটো আমি পোৱাই নাই সেনেকুৱা আৰু যিটো মনৰ ভাৱ কামনা সেইটোও আমাৰ হোৱা নাই আৰু এতিয়া বিভিন্ন জনজাতিৰ মাজত গোটাই আমাৰ প্ৰমোদ ছাৰে বড়ো নীতি নিয়মটো যিটো চলাই আনিছে বহুত ভাল লাগিছে বহুত ধুনীয়া লাগিছে তেওঁৰ আদৰ নিয়ম নীতিটো চাই মনটো নিজেই টানি লৈ আহিছে আমাৰ নাছিৰ আলীৰ তেওঁ মানে আমাক তেওঁৰ নেতৃত্বত আমি চলি আছিলোঁ তেওঁ মানে আমাক ক'লে ব'লা মই ইউপিপিএলত জইন হৈছোঁ তোমালোকে ওলাই অহাৰ কাৰণে আমিও ওলাই আহিলোঁ দলে বলে আমি আহি আজি প্ৰমোদ ছাৰৰ লগত লগ পাই সাক্ষাৎ হ'লোঁ হয় বহুত আনন্দ লাগিল আনন্দ লগাত আকৌ আমাৰ বহুত সমস্যা আছে যেনেকৈ মাটি বাৰীৰ সমস্যা এতিয়াও সমাধান হোৱা নাই এই সমস্যাখিনি ইউপিপিএল দলৰ জৰিয়তে আপোনালোকে সমস্যা সমাধান হ'ব বুলি ভাবেনে হয় হয় আমি ভাবিছোঁ যে আমাৰ ইউপিপিএল দলৰ চিফ প্ৰমোদ ছাৰে আমাৰ সমস্যা সমাধান কৰিব পাৰে বুলি মনৰ এটা আশা আছে যেন যিবিলাক জাতি জনগোষ্ঠীৰ মাটিৰ বহুত প্ৰব্লেম মাটিৰ নামজাৰি হয় তাৰপিছত মাটিৰ ভাই ককাকৰ নামজাৰি উঠাত বহুত কষ্ট হৈ আছে এই বস্তুটো যদি আমাৰ সমাধান হয় তো আমি আনন্দ আৰু যদি আমাৰ চিফ ছাৰে যদি আমাৰ লগত এনেকুৱা সহযোগ থাকে আমাক আগবঢ়াই লৈ যায় আমিও নিশ্চয় প্ৰমোদ ছাৰক আগবঢ়াই লৈ যোৱাৰ কাৰণে আমি সক্ষম হ'ম আৰু আগৰ দিনলৈ আমি প্ৰমোদ ছাৰৰ লগত জড়িত থাকিম তেওঁৰ নীতি আদেশ নিয়ম যিবিলাক কৰি আহিছে চলাই গৈ আছে বহুত ভাল লাগিছে